आं ताबुंनो जिरायनाया ट्रेन स्टेशननि फायो जिहेतु ट्रेन्सपर्टनि बारजानो रोजाखाबाय याक्सि याग्रा बिहाय बाहायरक ताबुक ट्रेनाव जे थांनाय मानि बेलायखेनो खा बसाखौ तंथतक ट्रेन तो सागलायलिया बरक आसुना जागा तो कुरिनो बासाय पर्यन्त फायना बर बेलायखे कष्ट नांजागबायखा हाजार हाजार नि मानो आरो ट्रेनाव जे साक साक यांगनि पूरा बगी की बगी पूरा कुपलुं आरो नखरमा पर नुखा कबांमा बरक बेलायखेनो आरो नि तंने रवाना जाखा जों 15टा मटर गारि व्यवस्था खारि मानि आइपना जत गारि सगैलिया लामार गबुद नष्ट खाना कायसा कुनै हाइपना आगारिनो बार बार वाइनि वाइथाम काय थांगै बरक आबुर काय तंनाय जोंथायबो खबर मांखा ताबो कबांमा 18 मुरा लंथ्राय यांगो निनि साब्रुम yang nini Korbuk Dumbunogar Gondasora Telemurani to yang hatai kotor tola ayengo tahu nih bono oh Iku Pargo Bormurani Iku Pargo aro gathering birat gathering lajak sungje expect kalian sungje wan sumani abo jaga bataglak sung wan suman sete daba lengnai bobagrano naiknya bagai bobagrani kuktui kok kena naiknya bagai cini kami amca ini borok tabuk sudu phone by phone गाड़ी बरक सागलिया आगे के बरक सागो गाड़ी बरक सागनो मारे ताव के बाहाय के जना से बरक नखलाय फेका गाड़ी सागलायलिया आपति अवस्था लाय तंलाय कारण चिनि तिप्रासा आमचाइयो बा गाड़ी माल खुंरक बेले कमला आबनि यागुलो गानाय गिन इंखाय तो जों दाबाल रेनाय तिब्रि मानो किन्तु हासालनि तो रिमालिया बेलाय खेना तंथको बेलाय हामबाय मारो जत्तो तिप्रासा लुकुरक तिनि अमाहायकेयै बोबाग्रानि लुकुथुम पान्दाओ तुई तरतुई तुइजलां खालायनायनि बागै चिनि बरक जतन ताबुक रेडिं लायजाक हामबाय सर सीएम का कयटा रक फायो र बासन फायना चिनि बरम गोनां मेघालयनि सीएम खूब सम्भवत ताबुक जरा जों जे खरमान माने একটা দেড়টা রন বিসিং बर फायसबाय नों जों जे खारामानि बन लामसुना बागै चिनि जत लिडार्स थांलायजाक आरो दायित्व रजाक दङ चिनि अर जत तंमानि चिनि अर मन्चनि कायसा दायित्व रजाक गारिनि तारपर तुइनि बा निनि भलन्टियार्सनि पार्किंनि बेबाक नु चिनि जान एकटा दायित्व रजाक दङ चिनि लिडारनि बिसिङाव ताम बागै अमाय खाय जे मेगा मास ग्यादारिं खायनानि नांखा इलेक्शन द एमपि इलेक्शन को निताइसा हासामखौ तामन बागै सर শুধু ইলেকশন নাসিকই তো কোনো পলিটিক্যাল পার্টি মেগা র্যালি খাইয়া बिनी कतगुला डिमांड चिनि तो 1 पॉइंट डिमांड न और डिमांड का चिनि ग्रेटर टिप्रालैंड जों ग्रेटर टिप्रालैंड माया साक नरक नुखना विदिन 15 डेज सेकायाखौ जों रूट ब्लकेट बा जों बन खालायमानि किन्तु आबोनि बिसिङावसो जों तैसा हायनो हाय अमा हायके जों मेगा रैली बा मेगा मास गैदारिं अमरक तो चिनि डिमांड नताय बा फान राग्रिनान बागै चिनि डिमांड नताय बा बरन बिसिं फुवारिना बागै चिनि डिमांड न ऑल इंडिया वर्ल्ड नि बरन नताय बा साइमाना बागै अमाके कतर पान्दारक खायजागै दङ एबं खायनाय चिनि बोबाग्रा एकदम साइसागे सागा बुसकांगबो ताइबो कतर चबांनाय जे सभा जों वानसुगै दङ 21 तारिख नभेम्बर विलेज कमिटिनि हाइकोर्ट जे केस रेमानि आबुनि हियारिं नानि कक जोंनो बोबाग्रा दागि खांखाय जों आदिनो हाइकोर्ट नि फातार फानो चिनि विलेज कमिटि संमारि खालायना बागै जों हाजार बरक आदिनो बसं नखना बागै जों रेडिं लायजाक सर त्रिपुरानि थानसानो कारिबो दाबो फुल नोटिस नि इंडिजिनस पीपल रकनो बोबाग्रा बिसिंति थानसा रिनि तंमानि आबन बागै दिले सीएम बाहायना फुट फायनाय अबनि मिनिं बा नासिबुं तामन बागै थानसानो फरांथि साजाक अबो बेलेखेनो तंथंमानि जे नॉर्थ ईस्ट रीजनल पॉलिटिकल पार्टी रक आगिबो अमा हाकाय उनखा नॉर्थ ईस्ट हिल्स पॉलिटिकल पार्टी रक नि कायसा ताफ्रो गाहे तंमानि ताबो जों नुखा चिनि बोबाग्रानि बिसिंतै सुदु मेघालया सुदु आसामिया अरुणाचलिया होल नॉर्थ ईस्ट नि विथ सिक्किम सह जों ताबो ताइबो थानसांनानि बागै चिनि बोबाग्रा साइटगै दङ एबं सुदु जों अर सिमियानि हरियाना थेगे सेंगिनाय जों हायजारा जों तो अर नायनाय खांखाय जों इंडिजिनास अमा हाय दलित बो दङ
ইন্ডিয়ানি যারা দলিত বরক বন তৈব বুবাग्रा যারা सा थाङै क्रिं क्रिं जागा बतो लेक्सार खा कबांमा जागा खूब बर मानखा कम हाइके चिनि दिमान न तैब चिनि पक्षे खालायनायनि बागै चिनि दिमान न जों तैब राग्रिनायनि बागै बुबाग्रा जे साइतक दंमोन आबोनि बुथाय नंगा तिनि आरो मेघालयनि मुख्यमंत्री फाइमानि बेला हामबाय।